माने मोखां सोखां फोनाखै खानाय सानाय खानाखै आरो ओमफ्राय एकदमबारे नै तारखौबो बोआखै लोगोफोर एकदमबारे लानद्रुनैनो माने ब्लग्सखौ दिनैयो माने जागायबाय आरो लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहोना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुथेथे होननानै दा मुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामालासिनो डाटा ओमफ्राय दिनै आं मा भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेल सोरबाफोर गोदानै हाबसननानै नायफ्लांदोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे आरो बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय दिनै आं न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय बिदिखौ नोंथांमोना नायलांसाबदो सल' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं ब्लगसा फुंनिफ्रायनो सुरु आरो लोगोफोर ओमफ्राय दुगैस्रनानै लाबाय आङो फुङावनो माने खाजना होनो थांनांगौ जायोना लोगोफोर ओमफ्राय खाजनाखौ होखांना फैनानै माने लुस्रा आरो साबोन टाबोन जेबो होलायाखै ओरैनो लुस्रबाय सानसेनि थाखाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय गाननानै लास्रोबाय दुगैस्रां आरिस्रां थान्दा मोनो नालाय नायदो न'नि हालोदखौ लोगोफोर ओमफ्राय लाइनबो गैया लोगोफोर बेसेबा बुरजा जि सुनांगौ आरो दंखलनि हालोदखौ नायदो लोगोफोर माबोरै जाना दं इ माखा जिखौ आरो लाइन गैयाबा बोरै खावना सुनो होननाय बायदि आरो गथ'फोरनि ड्रेस स्कुलनि ड्रेस ओजा गावबा गावनि फिसाफोरनि ड्रेस पार्टि बुकिं आरो ना लोगोफोर एकदम फुंनि समाव माने दंखलनि अबस्थाखौनो नायजाया जेखैजाबो माने बुकिं जाना दङ जेब्ला लाइन फैगोन अब्लासो एकदमबारे सावरि लिंलायनाय बायदि सुनिसै आरो जोङो गासिबो ओमफ्राय लाइनखौ दा जमबाय दङ लाइना माला फैगोन लाइन गैयाबाथ' आरो बेसे खावनो बेसारा माथो रोंनाय मोनबा गाबगुलायगौमोन बे दंखल गंसे माथो रोंनायबा गाबना जिहय जागौमोन आइदै होननानै दा माथो रोङा बेसारा बेसे खावजानो लाइन गैयाबा ओमफ्राय दा लाइनखौ जों जमथाबलायगासिनो आरो गावबा गाव सुरु जानोसै दसे उनाव लोगोफोर सुस्रा खामानिया फिनिश आरो लोगोफोर जि सुनायनि खामानिया ओमफ्रायो लांदां मोनो होननानै फथा मोनसे गाननानै लाबाय लोगोफोर एसे ओरैनो साफा सुफा जाबाय आरो खानाय सानाय हस्रोना लाबाय हौवाबाबो आरो एसे फथा सथा फोनाबाबो एसे लांदां मोनो आरो बेनिफ्राय लोगोफोर आरो नै मोनसे खामानियाव बेस्थ' जालायनोसैलाय गेसनि अबस्थाया गाज्रि आरो लोगोफोर नै नोंथांमोना साननो नाङा एसे बुरजा मानसि थानानै इफोरबायसा गाज्रि फाज्रि दोनो ओरै होननानै एक्सुवेलि इदि नङा लोगोफोर जों दा आरो मानसि बुरजाबाबो सब माने बेस्थ' गोजा आरो सोरबाबा गथ' गथाय गोनां लाला लिला आरो लोगोफोरना ओमफ्राय माने मावनो होनबा मावनो मोना खामानिखौ ओमफ्राय इफोरबायसा हालोद जानांगौ जाहैयो आरो लोगोफोर उपाय गैया नोंथांमोनाथ' मिथिखागौ जाय जाया फिसा गोनां जाय जाया बिमा बिथांमोनाथ' मिथिखागोनखा मावनो होनबा मावनो मोना दांनो होनबा दांनो मोना गासिबो बेस्थ' आरोना मानसि बुरजाबाबो सानै बाजार जानानै मा लाबखो दे इसोरो अबे थफ्लाया अबे बोराया बाजाराव थांदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय बाजारनिफ्राय मा लाबखोथाय नोंथांमोननो एसे देखायना होलांसै मा मैगं लाबदो मा लाबखो लोगोफोर नै नायलांदो मुला लाबबाय ओमफ्राय बिलाहि इनिफ्राय गरसि ओमफ्राय आलुआखौ खैफाल्ला लाबखै आलुआनो बुरजाथारस' इनिफ्राय आरो नै दुन्दिया माने न'आव रज'थ'वाखै नालाय लोगोफोर दुन्दियाखौ बायना लाबबाय ओमफ्राय आलौ ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय दालि आरो बेसेबा गोबां लाबबाय वाव क्रिमा लोगोफोर नै बोराय आंखौ एसे अनो लोगोफोर नै नोंसोर रायदि अनो ना नायनाय क्रिम लाबावदोसो नै लटास क्रिम माबा नायनायखाया अफार जानायनि माने बोराया आंनो क्रिम लाबना होफैदो नै लोगोफोर एसे नायनायखायाबो आंना बारा जाबायना लोगोफोर ओंखायनो माने क्रिम मोनसे लाबना होफैदो आरो हामगोन ना हामा नायनोसै गेसबो लाबफाबाय आरो बेबादिनो बाजार जानाय फाजिनो ओइ बाबा दांनाङा दै दांनायखौ खुलिनाङा मानसि गोबां नालाय बाजाराबो जाब्रा आरो लोगोफोर ओमफ्राय मा जानाय जायो आलुजों मुलाखौनो संबाय लोगोफोर ओमफ्राय बिलाहि होनानै संबाय आरो दिनैथ' आरो मिरामिस नालाय जेबो जाखाया सनिबारखा ओमफ्राय नोंथांमोननो आङो संनाय खावनायखौ ओरैनो देखायलायला जास्ट मोननायखौल' देखायनोसै आरो नायलांसाबदो आरो मिरामिसबाबो लोगोफोर ओमफ्राय पापर एवनोसै पापरखौ एवनानै लानोसै आङो ओमफ्राय बिजावजालि 3 नाम्बारा माने ओंख्रिखौ संगासिनो नालाय ओमफ्राय पापरखौ एवनानै हरनोसै आङो ओंख्रियाबो मोनबाय नै लोगोफोर अलकबि आलु बिलाहि बिदिनो लगाय गथाय आरो ओंख्रिया पापर एवनायाबो रेडि ओमफ्राय लोगोफोर नै मुला खाजिबो लोगोफोर मुला खाजि जानो बिराद मोजां मोनो आङो आलु गोसा दुन्दिया गोरलै आलु गोथांजों एकदमबारे मस्ति जाखायो आरो
दुन्दिया इलाय उनलायनाङाहाय ओरैनो आखाइजों सिथम सिथाम होनोसै फुङाव ओंखाम जायाखै नालाय जि उखैनाय मोनखादों रायख'बाय जाथारदो ơi bà vợ cứ vậy nên ăn nó hơn được xong nó như thế này không